Serapsani bagai nung or sengsaro pai hayungni hamjakma mayano kibi kalangi muklisha imang haike thangkhanang kamawi kebokroshano mungsa salangiawi takuk moniram Tripura bisisa sekang 27 August 2018 salo sengsani maya hamjakma nukungno yakari kalangka bogai manya nini hamjakma nini theimano nini hik toyarung Tripura nini sajla Upanando Tripura, Sajag Okra, Shobarung Tei, Shobaloki Tripura, Kakamlajak, Amsini Borobo, Takok Moniram Tripura Theimani, Bisisa Kamani Rugi, 27 August 2019 Salo, Kakama Panda Klaisaka, Shabrumni, North Bijoypur Kamiwo, Takok Moniram Tripura, Nini Hamzak Mono, Kebo Kawa Pogi Tangla, Salbruno Muito Klaye, Dongana Nono. Kusung kusung nini mung kathang enggai tangnai khao Baksa tongnai nang tui ma rok ni tui baso fruo aborok nono sulogoi manglak horjalai bising tei himpru bo nang khampru ruglak te hot nono khampru rugoi manglak kuthat elemba pore mani bising tei kai to joto sing saska hamari kupleng khlai khlai hallelujah amen tini chini yong chuna ya kare thangmani chini ek bosor oin ha
weha iti lai showai phayo nuai thangpo wan sugya bakha kaya je bo singbai pal kriya nei chini kha moite sob smoi tong bo tawak phana sino ya thangjakya chini pal tong tini jo to loge to hne sing moite mana bo tini sing tini bo poison to bo thuja hne sing wan sugya bo thui tong bo bai phuk thamanai जों प्रकाशित बाइको जों दाग दाग खालाय जों नुयो सुब्रा जिसु ख्रिस्टस जों क्रग रुय थांजाक दङ जे आं नंना लानि फायनाय दम बासि बेबल तामै फायनाय जारा थुय तंजाक बर आनि दम बेबल बासि तामानि खाना फुओ बो बैला बासा ग्रानाय नै जों गोथा लेम्बा जों जिसुनि मुं कुसु कुसु हालेलुया दिनि जों बो वान सुग्या जे बो थुयजाक बो थुय दङ बो बासानाय ख्रिस्ट ताखु सास्रो साव दिनि आइजाया 43 नि 2 पर तामा हनै सा सास्रो सा दैमा दै गारा दै बासय थांफ्रुबो दुखु कष्ट अंग्यावै दै खला आं लगियो तंनाय हरजलाय हतै लाय सय पालाय थांफा आं निनि लगियो आं ननो पालरुनायनि सा जिसुनि मुंखौ हालेलुया आमेन दिनिबो हा संसार तंफुओ माजे माजे ताबा आं मा साइ दं वहा इ लामा कान्द्रा वा तानै ए तामाने सिना टेंग्रा दुफो बो जगा सियारा आसय लाथा थुइ दं आगे नि करकना आं बिसास खला अकाराव बाय आगे नि करकना आं यं इम आगे ब्राइखा दं बायख्लायसा अने करक साइ खनारै था दिनै काइतर बिनि लांमाओ बोनो तुइदुलै सुबायै दिनै गाम kreng खलाय दिनै ताङै जों मालाया जों हनै मैया जों मालायनाय दिनै हा साकाबा जों हाबाय सिनामजा हानो मा थांनाय फलाले दिनै बर' थांनाय सुब्रा जिसु ख्रिस्ट बाय बाहा सिरत मोननाय नों आं जों जत मनै वारि वारि खलायै मां कसं कसं खलायै जों जत सिजगा जों मालायै जों बुबाय बाहा जों नुयैनाय जिसुनि मुं कुसु कुसु से सि कारना आजिया 43 नि 2 परसा आं इ हा साका आं तंफुओ आं निनि पाल तङो बिपद दन्द दसा फाइफुबो आं ननो याक तलै तनब्ले नै साव दिनै याक तलै ज काइतर बो फाइनाय बो फाइफो जों दमबासि खरां खानापु बो पैला जारा बोनो पैतो खायनाय जारा बोनो खात दिनै जों ब्रक मुनैश्वर बाखान बो थैबा जों खाताङो मकल मोक्तै जों कलायो ओ बो तंफो जों आराय खलायजाकब्ला आरो आराय खलाय रै हजाकब्ला आराय सालायजाकब्ला जों गामहा महनै जों सालायजा दाना जों ब्रक मुनैश्वर बाखान बो थैबा जों खाताङो हायफानो जों काइतनि मकल बाय जों वान सुइनि हेला बिनि गियान बाय जों नायनि हेला सासरो जों मानै मालाय नरक कुनु दिन तावाना दि आं नरकनो खाकसाक मा तंग थंमा आं नरकनो रगै तंनाय हालेलुया गीत संगीत आवसा I will not let you comfortless I will comfort you निसा आं नंनि लगे तंगो निसा जिसुनि मुं कुसु कुसु से लबजा हालेलुया आमेन दिनै तंरगनाय बिनि परिबारकनि बायबो जों सुरियानि दुर्गार ख्रिस्ट ताकुखौ जों सुरि लायनाय काइतर ब्रनो खाकसाक मा तंग थंमा रगै तन्नाय तै जिसुनि मुं कुसु कुसु से लबजा हालेलुया जिसुनं तो आनि सामाने से आसु गे तंलाय काइतर नाका तंग सालाय सलाय जत सिनि सासका हामारि कप्लम तो बिनि यंनि बिनि फला खाकसांमा तंथंमा रৈ तन्नाय तै काइतर बिनि माननाबाय जारवै तन्नाय तै